फाग्ला लावथाया राव गैया बाव गैया बिदि ज्राब गारजा फैयो होमबा हाब फिथोबसे माथो अंखा बिख्लोसो जाथारबायलाय गोसोफोरखौ दाबसेयाव लाना खामानि मावो नालाय आंखौ गोसोखांनो नागारै आंखौ जाला माला दा बुंहाय रावबो हौवानि सायख'नो दरखार गैया आहा दे जाबाय दे नों बे खि हासुदैखौल' मोजाङै सुस्रांनानै दोनदो ओरैनोबा सामफ्रामबो मोनामब्रुमब्रुम खि हासुदैयावसो खासोम फैबाय थानांगौ जायो आंहा नै नों लावथाय दासो मोनामफ्लादों हिनजावबा बिनिसाय खि हासुदैयावसो उन्दुसोमबा जागोन नोङो बिसिफोरखौ माबायदि मोनगोन ओइ जानलाब्ला दावबोखि आंखौ नों बायदि आलायजाब्रै नङा आंनि हिनजाव जागोना नै नों लावथायानो आंखौ आलायजाब्रैसो बुंदों गांथियाथा थेफ्राफ्रा मानसियानोसो नोंखौ खि लागोन आं उखैनानै फैनाय जिबौ दं दाउखौसो एदावदोंलाय बेलाय माथो नोंखौ बे फाग्ला फाग्लि मानिया बेयाव मा जाबाय थाखो आयौ फाग्ला खामानिफ्राबो जोबनो रोंथारलालै मा जालायखो फाग्ला नोंहालाय बे थिखोनो हायैखौ नुवाखै आरो हमफा फैलाबो नुवाखै नोङो आंहा खामानि मावनायखौ आंहानोबा सोलाबाखै मालायखौबा खब खेव खेव बुंनो हागौ नोङो फाग्लायाबो फुजायाव लांफाया नोंखौ नै थांगोनबासो आं नोंजों आरो मालाबा माइ हाननायावल' लोगो लाना नांखालाबो दे नोंखौ एबारनिफ्राय फाग्लायाबो थिखोफाया नोंजों आरो बेखौबा एथ' गिदिर बोरै थिखोनांगौ जाखो ओइ लावथाय बे खानानै दोननाय दाउलाया मांमार हास'नानै गोदादो साना गोजौ जाथारबाय खामानि मावग्राफ्रा ओंखाम उखैबाय बे दे फिथोबस्रि नोंहाबो मांबा जोबखाबाय मादै एफा गिदिर दाउलाखौ हारसिं सिथानो बालायलाङोलां ओइ थां बे सिखाया लाना फैथार हारसिं लायना लाफैनो हाया नोङो नुवाखै नों आं खामानि मावखानायखौ गोख्रै लानानै फै रागायासो मावनो हायै बायदि मा बार लाबोनो थिननाया नै फाग्ला सिखाया मा खेबफाथुंलाय आरो हमथाफालाबो जोब्राबसो गारो हनै फाग्ला दाउआनो खारबायसो हनै आयौ मा खालामखो नोंलाय सुनि आयौ फाग्लाया मा जाखो आयौ आं दाउखौसो खुबैदोंमोन मा जाखो फाग्ला बेलाय बोरै हाबसनखोनो बोरो गोदोनिया बारासो मना बोरै नांगौखौनो आयदै थाल गैया होमबा नोङो दाउखौसो खुबैदोंमोन आङो नोंहालाय बोरै हाबजाखोनो फाग्लाया जेबो थाल थाया फाग्ला आन्दाज गैयै गामसाया हनै दाउआ फैदो होसोदो ओइबारसो सान्स मोनबाय आं नोंखौ फाग्ला हगार थाल गैथार माथोंलाय फाग्ला नोङो दाउ हमनाया मानसिखौसो दाउखौसो बारसिनदोंलै आङो साल्ला नोंखौ दिनै नागारा आङो नोंनि बिबु आसुगुर गासिबो जाजोबगोन आङो साला खमबक्ता मा सानदोंब्रा आदा उन्दुनानै सिमांसो नुबाय नामा नै लावथायसो मोनसे खोथासो सोंगौमोनलां आदा मा बाथ्रा माबालै नोंसो टाउनाव माब्ला थाङो बेखौसो सोंगौमोन आं माथो नांगौमोन नोंलाय
माबालि आदा लंपेन्ट गांसे बायनो हरफागौमोन आं नोंनो बेखौल' जोंनि खावला सेन्टाराव मोनो माथो है बेयाव बिराद दाम लायोलै बेलेब्रा बे बस्था गोथां बायदि दानि सेंग्राफोर फानथाब फुथाब गानग्राया बिदिसो ओइ बेखौ गानबाय बे फिथोबसिमोनहा बेरलाव बेरथाव नायथारनोसैब्रा फाग्ला एसेबो सानसेथारबाय फिथोबसिया गैयालै फाग्ला नोंसोरलाय मैयालाय नाफाम देनायावल' माथो के दावराव जाबाय थादों नोंसोरलाय है बेलाय बे सैया सुखा बुंबाय थानायनि जिउ होना फैदोलां बिदिसो होनबा बाथ्राया नों बुंबाय नालाय आं लाबोगासिगोन औ बे फिथोबसिया नायबाय थागोन बियो आं लाबोरोनिल' जाथारबाय आदा जै नों जाफुंहोब्लाथाय बे बें बेरेबेनि उनाव दाउला खासिया फाक्का नोंनिखासै बुजिबाय अ मादै होफैलाय बिसोरनोबो ओइ आयं साहाया आंनोबो लाबो लावथाय नोंसिनाव आलासि फैनाया थांखोना थांदियाब्रा मालायनि आलासि फैनायखौ बोरै मोनसिगोब्रा नोंसोरलाय हामानो नांगौ सिनायब्रा बसनिसो जायखिजाया बसनिसो गुमैलिंखालै गुमैलिंखा दोद नोंसिनि सिनायनाया देन मोजां गियाननि जानाय नङागोनलै दे होमबालाय हामालै बिदि बुंनो हामा आंनि साहानि रांखौबो हरफादो दे जोंना बसा होगोन मालाय बसा होगोन दे हामबायना दानिया थांबायसो फैसा लाबानो ओइ लावथाय गय हाननो फैलाय आलासिफोरनो होनो गय हानखाना गैया मानसि सासे फैबाथाय आंखौल' नांगौ फिसनो हा दान्दाफोरजों हानबानो जायोना ओइ फाग्ला एफा गोजौखौ दाननाया मोना ओंखायनो गाखोफैनदां फै माबार ओरैनो बन सिननायफ्रानो एथ्राखै थाब फै एसेबां लेजि खालामनाङा बेबायदि थिननो मोनबाल'सो खुसि जासिगोन आरो आलासि फैदों गया गोबाव जागोन माखौबा खुलुमलायदों आयु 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 लावथाय मा जाखो लावथाय आयु बिदि बोरै जाफ्रा जाखो आंबो ब्राब्रा थिनथारबाय नालाय आब' अनजिमा आयु मा जाखोसै जाफ्रा बोरै बिदि जाखो लावथाय सिखार आयु रथ' आं गुमैखौ लिङैनि गुमै गिदिराबो दाबो सफैयाखै आयु मा जाखो आयै मा जाखोलै नोंसोरो एसेबो नायनानै गाखोथारासै नामा बे फिथोबसियानो जबरदस्त गाखोनो थिनदों आयदै उदैयानो सिबाय नामा नायलाय हगारलाय जुलु जोबथारबायलै माथो र' बारा जायाखै सागागोन दे फिथोबसिया मुलि लायाखैमोन जानो बैलाय सफैगौ दे खाथुमना होनोसै आङो दे माबार खाथुमना होदो सानाया हाथारला बिराद थार साबाय नामा लासै फुन लासै दे जागोन दे मोजाङै फुनना होदो दे बैथिंबो हो सिंथिंबो हो दे र' फाग्ला र' आयु फाग्लाया सा सिगारबाय नामा ओइ फाग्ला र' दे मोजां फुनलायबाय थादो दे फिथोबसि एसे मोजां फुनना होदो दे आं गामियाव आलासिफोरजों थांफानि बहा थांखोब्रा बे लावथाय खर'आलाय उदै जिलायलायनायखौ लानानै बहा थांखो जावलिया खालां मारबायसो नामा आरो बेलाय लावथाय आयदै अलिन्दा सानाय आलौनायजों खामलाबजोबनाय बायदि मोनबाय आङो फाग्ला माथो खाथावजोबखो बिदिलाय
हो फिथोबस्रि हो गावनि गोसो बायदि खाथबनानै होजोब्बाय नार्सआ बेसो जाबाय होनबा सानाय आलौनायजों मिलौहाबनाय बायदि मोनजोब्बाय सेसे ओंखायनोसो उन्दुनो हायैनि जिरायनानै थाहैदोंमोन होनबा नोङो दफा दफा बेबायदिनो गसंलाबायनानै थायो आङो आं मावनो हायि खामानिखौ माथो 50%आनो जाखाबाय माथो एबार हले गारथारनाङा नों मोनसे चान्स मोननायावनो खालामना लाखादो मिथिबाय आं ओंखाम जाहैनोसै थाथ' औ आदा दे थाथ' आइदै आइदै नै ओंखामा जादो दा गुसुसो जागोन आंहाबा बिराद खामानि दंथारो आइदै दे हायाबा नङाबा आंनो बोखांनोसै दे लासै आइदै बारा जाथारबाय नामासै आइदै आयौ माबा साबायसो नामा आइदै आइदै आयौ बारा जाथारबाय नामासै बारा जाथारबाय नामा सानाया गोजां बोथोरनि गारायब्रा बांसिनसो जालायलांबायसो दे फिथोबसि मोजां नायाबा दे नोंसोर सानैजोंनो अनलायलायथारदो दे दे आं ओंखामखौ दौनोसै औ दे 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 दौनो ना आखाइयाबो साजोबथारबाय ओरै थिखोनोनो हाया दे बिदिब्ला आंनो दौनोसै दे ओंखामखौ आं दौनोसै नों अनाबा सोरथो अनबावनो आंखौलाय बोरै लावथायालाय ओइ नै बिथिं खामानि मावबाय दं खोमा मा दानबाय दंथाय अ गय फुलि दांगासिनो थाथ' होनबा दे औ दे लावथाय मा आदा आं हस्टेलाव थांनो ओंखारबायमोन ए माबालै आदा लंपेन्टखौबो लाबोफाथारलै लाबोगोन दे नों एखेबारे सिन्था खालायथारना दे गय फुलियालाय माला गायगोन बेखौनोथ'लै आदा बे आदायासो माला गायहैयो माथो गायजानाय जाबायानो फुलियालाय देग्लायनो गायगोन खोमा दे एसे थाल लादो फिसा फिसौखौ जाबाय दे आदा लंपेन्टखौ लाबोनोसां औ औ 32 ना मा होनदोंमोन जायोलै बे 32आनो मिलायखायो दे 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 थाथ' होनबा दे दे